मोनसे समाव ख्रिस्टीय सिबियारि साफ्रोमबो बिश्वासिफोरनि गेजेराव मोनसे गोनो गोथो साननाय दङमोन जे डिन'मिनेसनखौ लानानै। नाथाय दिनै गोदान जोलैया बेखौ प्रमान होबाय जे ख्रिस्ट'आ सासेल'। हयथ' फालिनायनि नियम खान्थिया आलादा आलादा जानो हागौ। ओंखायनो साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो डिन'मिनेसननि ख्रिस्टीय सिबियारिफ्रा खौसे जानायनि सम फैदों। बे थांखिजों दिनैनि इयुथआ बा गोदान जेनेरेसना सिगांबोनाया लामा दिन्थिनायखौ जोंनि थाखाय गाहाम आरो आं बाख्नायदों बे बेलायाव। एनिवे खोब गोजोननाय मोन्दों बिथांमोननि दिनैनि बे गोदान जेनेरेसना बर'नि गाननाय जोमनाय दामजु रिंगु दामसाफोरखौ बाहायनानै जेरै फोरबो जिसुनि जोनोम सान फालिनायखौ दिनै गाजा गोमजायै मानिदों। जायखौ मोनसे समाव जोंनि ख्रिस्टीय सिबियारिफोरनि गेजेरावहाय साननाय दङमोन बा मानसिफ्रा सानो जे गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा ख्रिस्टियानफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिनिफ्राय जेब्लायबो जानगाराव थायो होननानै। बेखौ दिनै बर' ख्रिस्टियानफ्राबो जे बा आदिबासि ख्रिस्टियानफ्राबो जे गाव गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ लानानैनो फोरबोखौ सिबियो बेखौ दिनै फोरमान होदों। आंबो खोब गोजोननाय मोन्दों बाहागो लानो मोननानै। आरो आं जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ आंनि न'आव फैनानै फोरबो जिसु फालिनायखौ जोनोम सानखौ फालिनायखौ बाहागो लाफैनायखौ आं गोजोननाय मोनदों आरो आं हामबाय होनदों। आरो नैथियाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों देग्लायनि बे 2025 मायथाइनि गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे फैगौ 2026 मायथाइनि गोदान बोसोरखौ आंनि गोरबो इसिंनिफ्राय न'खरनि जानानै आंनि जानानै जोंनि बर' समाजनि जानानै बर'लेण्डआव थानाय 35,64,000 साफ्रोमबो बर'लेण्डबासिनि जानानै आं हामलायथि बावहरबाय। लोगोसे बे गोदान बोसोरा जों साफ्रोमबो 26टा जाथि जनगोष्ठीनि 35,64,084 मानसिफोरनि गेजेराव सान्थि गोजोननाया फोरबो जिसुनि आशीर्बादजों थाफ्लायबाय थाथों बेखौनो आं आसा खालामबाय। I think that they are very conscious जायनि जाहोनाव मोनसे हारिया थांनानै थानोब्ला नोङो लेखा गोरोंल' जानानै जाया। मोनसे हारिया थांनानै थानोब्ला गावनि आथिङाव गसंथानायनिजोंल' जाया। बिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ जेब्लायबो जोङो मान होनांगोन आरो बेखौ जोङो सिल हिसाबै लानानै सिगाङाव दावखोनांगोन। जायनि जाहोनाव दिनैनि गोदान जेनेरेसना गोबां बुब्लियावहाय गुबुन गुबुन जा जेंनाफोर बे जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जानायनि थाखाय गावनि हारिखौ धोरोमखौ जोङो जुदि सिगाङाव लादोंब्लाबो गावनि राव हारिमु आसार खान्थिखौ सिगाङाव दोनसिननानै दिनैनि जेनेरेसना जे आवगायबोदों बे जोंनि थाखाय बाख्नायथाव।